बे थोरसियाव ओंखाम जा बयनिसिमबो आंनि भिडिअ नायनो मोजां मोनग्रा बयनिसिमबो आंनिफ्राय गोसो गोरबोजों बयखौबो गुड मर्निं ओमफ्राय बयखौबो खुलुमहरबाय दायो दिनै आङो बाजाराव थांनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामसैलाय होननानै माजों आंजों थांगोन ओमफ्राय एसे खुलुमगोरसै आइजों आंजोंसो थांगोन बेहा लेट जाबाय ओंखायनो सेन्देला आंनाव सिङाव सोफ्लांदों गाननानै गारिनि एसे लामायाव जा बुथेथे जायो आं बेरेफुंजानिबाथाय बाजारजों थाबायबोबाय थानायाव नै मोदुफुल फाननाय नुदों आइजों आंजों ओमफ्राय सोंफैबाय जोङो मोदुफुला बेसेबां होननानै मोदुफुला फवायाव 30 थाखा होनदोंमोन 30 थाखा फवायाव ओमफ्राय आंनोथ' गोमोनखौसो नांगौना गोथांखौ नाङा बेनिखायनो गोमोनखौ थाइनै लाबोबाय आङो 10 थाखानि माने 10 थाखानि लांदो गोमोनखौ होननानै बुंनायखाय बे थाइसेया गेब्रुनायसोमोन ओंखायनो नैबे थाइनैखौ बासिनानै लाबाय जानो मोजां मोनो मोदुफुल गोमोनखौ माने फुं-फुङाव जानांगौ आरो बिनिखायनो नुनायाव गामिनि मोजां फानफैनायखाय लानानै फैबाय आंबो थाइनै 10 थाखानि पातलेले भाঙিব কিছু হ'ব পাতলেলে কিবা ই কৰি বা গেলি ভাঙিব কেতে খালি ना फुंनिफ्राय बुंहर नागिर मा मोजां नङालै नै आंहा दिनै बेखौ लांनो फैबाय ओंखाम जाग्रा थोरसि नार्जारिना बाजारा दिनैना गासिबो बेजोब बेहाजि दालि मोदोमफुल गोमोन मेथाइ बिराद गोथाव ओमफ्राय बेखौ बेदर सावनो लाबोदों ओमफ्राय थोरसि ओंखाम जाग्रा गेलास खुरै ओमफ्रायो मैथा फिथाइजों अमाजों जानसैलाय अमाजों थोरसि गोदानाव दिनै अमा बेदर दिसि अमा दिसि दायो नार्जारिया थोरसि गोदानाव ओंखाम जानोसै हनै थोरसि गेलास दंजोबो ओमफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामा गारा माने नोंथांमोननो दिन्थिया गारा आं बोरै जागोरनो बेनिखायनो दिन्थिसै आङो दहायथ' दखानाव ओरैनो एसेल' नुलाबायनाय जादोंमोन ओमफ्राय दायो मोजाङै दिन्थिफिननोसै खेवनानै मोजां नंगौना नङा कमेन्ट्सनि गेजेरजों आंनो खोन्थाहरबानो जाबाय दामा बेसेबां बारा जाखो बोरै जाखो खोन्थाहरबानो जाबाय दे बयबो ओमफ्रायो नायनो रेडि ना आंनि थोरसि गोदानखौ आं जि एकदमबारे खुसि आरोना बेहाय जानो लुगैनाया हाथारला आङो अमा बेदरजों जानसै दायो नायगिरनि नोंथांमोननो दिन्थिनो लुगैनाया लाबोजेननायनिफ्रायनो ओमफ्राय दायो खेवनानै नायसै दे जोंहा बियो थोरसि ओमफ्राय नैबेहा गेलास जा मोजां किउटनो मोननैबो ओमफ्राय नैबेहा खुरैयाबो नै जा मोजां किउटनो ओमफ्राय थोरसिया नै जा गेदेर दामासो बाराद्राय जाखो ना माखो आंहा मिथिला आङो ओमफ्राय खिन्थु थोरसिया एसे हालखासो आरो एफाबो बुरजा दामनि नङा एसे खम दामनिसो ओमफ्रायो
माबायदि जागोन गोसोम जागोन ना गोजा जागोन मिथिया जायखिया हारसाया माने दखानदारा मोजां एसे क्वालिटिया होननानै बुंदोंमोन आरो खिन्थु नैबे मोननैया मोजां एकदमबारे ओमफ्राय थोरसियासो खिन्थु बारा गेरेन्टि होनो हाया थोरसिखौ उनाव माबायदि जागोन आंहाबो फैसा बुरजा गैयाना बिदि बायनो बेखायनो एसे खमनिखौनो बायनानै लाबोबाय ओमफ्राय माबायदि आंनि थोरसिया नायदो आं बिराद जानो लुगैबाय लाइजों अमाजों एवनाय आलु ओंख्रि लाफा बानलु बाथोन सिफ्लेनानै ओमफ्राय आंनि भिडिअखौ बयबो नायनो मोजां मोनखायोना बयबो जोबजासिम नायलांदो बिदिब्ला आङो आंथ' ओंखाम जानायाव दै लोङा नांथ'ला गिलासखौ ओमफ्रायो बेहाय खुरैखौबो नांलायलायला आङो बे थोरसियाव ओंखाम जागोन दिनै जानोसै दायो ओंखाम खुरैबो थोरसिबो माबायदि नोंथांमोना आंनो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदे बयबो आंथ' जा मोजां मोनदों ओंखाम लानोसै एबार थोरसियाव नायदो आंना जानाय आइटेमा मा दङ थोरसियाव जाजेननाय खोथा जाबाय ओंखामा जा बुरजा आलु ओंख्रि खख्लिंजों लाफा एवनाय लाइ गोलाव गोलावजों अमाजों ओमफ्राय दुन्दिया बानलु सामब्राम गुफुर बाथोन जानोसै हिटनो जा साइज नुबाय थोरसिया आयौ जानोसै एसे हरखाबावदो ओंखामा जाबाय बाजै बानलु बाथोन सिफ्लेनानै लाग्रोनोसै थोरसि गोदानाव जानाय खोथा दिनै हाथारला आं लुगैनाया दुन्दियायाबो न'निसो जोंना हाला लुगैनाया आं जानो लुगैनाया हाला थोरसि गोदानाव आङो अमा बानलु
ओंख्रि नांबावगौमोन आइयाबो थांबायसो 잘 끓여. जाखांबाय जा बुरजा जाबाय आं थोरसि गोदानाव ओमफ्राय आं फाजाखौ जाजोबनो हायासै बेदरा बे बिगुरसो